दिल्लीयाव थांसिगोन। थांनाय 10 बोसोराव हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि गोरोन्थिनि थाखाय थांनाय 10 बोसोराव जोंनि एमपिखौ जों खोमाना लादोंमोन। बेबायदि जेबो थासारि गैला, मानोना फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथांमोननि गोरोन्थि मावनाय बेफोरखौ लानानै गुबुन हारिफ्रा खौसे जादोंमोन। नाथाय दिनै जोङो गासैबो हारि हारिसाखौ लानानै खौसे खामानि मावनायलाय बे थासारिया गैला आरो जोबोद मोजां थासारि फैबाय। रोजा रोजा बर' आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा फैनानै इउपिपिएलनि जि मोनसे राजनिति मेल बेवहाय बयबो बाहागो लाफैदों आरो रोजा रोजा जोंनि माखासे सोद्रोमाफ्रा गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा जोंनि दोलोआव दिनै जगदान जादों। मोजां मोनसे थासारि फैदों। बिटिआर ओनसोलनि जौगानायखौ नुनानै, बिटिआर ओनसोलाव गोजोन फैनायखौ नुनानै, बिटिआर ओनसोलनि सोरगिदिं बयबो हारि माहारिनि अनलायनायखौ नुनानै, बे मोजां थासारिखौ नुनानै दिनै जोंनि दोलोआव बयबो ज' ज' फैदों आरो बेवहाय बेखौनो फोरमान होदों जे फैबाय थानाय समाव जोंनि दोलोआनो बेवहाय बयनिख्रुइबो गोहो गोरासिन दोलो जानो थांगासिनो दङ आरो जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा एबारनि लकसभा बिसायख'थियाव जोंनि माहारिनि गासैबो भटखौ 100% भटखौ लानानै दिल्लीयाव थांसिगोन। थांनाय 10 बोसोराव हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि गोरोन्थिनि थाखाय थांनाय 10 बोसोराव जोंनि एमपिखौ जों खोमाना लादोंमोन, नाथाय जोंनि एमपिखौ जों फिन मोनफिननो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो आं रायजो राजा बयखौबो साबायखर होदों जे बयबो खौसे जादों दिनै आरो बिथांमोनखौ बयखौबो फैगौ 7 अक्ट'आव जोंनि माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जयन्त बसुमतारी बिथांखौ गोबां भटआव देरहाहोनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। नब' कुमार सरनिया बिथांनि सार्टिफिकेटआ फेक होननानै हाइकर्टआ प्रमान खालामबाय आरो बिनि थाखायनो बिथांनि नमिनेसना रिजेक्ट जाबाय आरो बिथांनि सायाव बे थगायनायनि जि मोनसे साजा मोननांगौ बेखौ उननि समाव आयेना होगोन आरो बिथांनि बाथ्राखौ हाइकर्टआसो मिथिगोन। दा बिनि थाखायनो नैबे समाव जों बुंनो नागिरो जे नब' सरनिया देग्लाय इलेकसन गेलेनो मोननाय नंला। बेबायदि जेबो थासारि गैला, मानोना फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथांमोननि गोरोन्थि मावनाय बेफोरखौ लानानै गुबुन हारिफ्रा खौसे जादोंमोन, नाथाय दिनै जोङो गासैबो हारि हारिसाखौ लानानै खौसे खामानि मावनायलाय बे थासारिया गैला आरो जोबोद मोजां थासारि फैबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, wooden flooring, wallpaper, steel roofing, soffit ceiling बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।